आजखालाव जिला जिथा जिथा जिला जिथा जिथा हुस नाङा नोंखौ हुस गाज्रि फारजि हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि चैनलाव बरायबाय नोंथांमोनहा बे ब्लग भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांदो जोबजासिम दा आङो हगमा बाजारावहाय आश्रमावहाय माने बास्केट बानायहैनो नागिरदों आरोखि सोलायहैनो नागिरदों मैया आइया बहाबा सौग्रावदोंनो ओमफ्राय मिथिला जिखुनु जाया बिदि गेरेबजोबदों ओमफ्राय एयार कन्डिसन गोजा गब्लंजोब बेखौनो सोलायहैनो नागिरदों आङो दा टाइमा मोनाबाय आरोखि माबा जाबाय 5टा जाबाय दा सोलायहैनोसै ओमफ्राय दखानाव माबा माबि जाग्रा देखायलाहैनोसै आङो दिनै दावदै जानो लुबैदों आं दावदै जानायखौ देखायहैनोसै थ' दखानदारिनि एवनायखौ देखायहैगोन आङो थ' नायलांदो लोगोफोर ओइ नानि मा खालामदों नोंलाय नानि जाजोबथारबाय थांगासिनो रायजोफोर हगमा बाजाराव गाइस आं दा सफैबायमोन साइकेल दखानानो दंना गैला आं मिथिला जेबो गाइस दा दखाना दङ बास्केटआ नै बेखौनो होनानै लांसै दखाना मा मा दं जेबो गैया What are you doing? Hello. How are you? साइकेल बानायग्रा गैथ'आ साइकेल बानायथ'आ नै दानो बास्केटखौ दाहायसो हेलौ दे दावदै एवदो दावदै बरा रावबो जाफैथारा नामाब्रा आंनि साबसक्राइबारफ्रालाय बेनि दखानाव जाफै दावदै एवनोसै मोजां दावदै बराया मोजां हरदो खेबसे एसे हांसोनिखौ जानोसै आं जोबोद दावदै जानोसै आङो हांसोनि दावदै जानोसै जानोसै सिंग्रासो जानो थांसै एयार कन्डिसन गिंगासिनो दा लगायनोसै स्कुलखौ मारियाखै स' गाइस जों दा मोना हाबासो जानो फैबाय आरोखि बिदा सासे दङ गामिनि बे लेंबोनायखाय जाहैनोसै नायलांबानो जाबाय हाबजेनसै हिनजाव गोदान हौवा गोदाना बोरो बिसिनु दां हिनजाव गोदान हौवा गोदानफ्रा नै आदाया जोंना बेनो लिंबोदों खोमसि जाबायलै लस जालाजोब्बाय ओंखाम जाग्राफ्रा लाइनानो गैया लागाव जानोसै ओरैनो फोब्रबलाबायनायसो फैनायनि होख्लायदो जानानै थांसै बेदरा बिदै गोजा जोबथार थैखागोनसो गाइस जानोनो हायासैलां गारनोसो जानोसै बेदरा हले स्लिम आं जाखांबाय नोंस्रा जागासिनो माबा जा दहाय दावदै एवनाय माबा माबि जाखादों नालाय जानो हायासै गाइस जों दा ओंखाम जाखांबाय गय जानोसै एसे खोमसिसो जाला जोब्बाय गयाबो गोरलैसो भिडिअ' स' गाइस आं दा न'आव सफैबाय दर मारिबाय ओमफ्राय नै साइकेलखौ बैयाव थिखोनानै दोननोसै बास आजखालाव जिला जिथा हुस नाङा नोंखौ हुस गाज्रि फारजि जोंना बोरमाया नायजाखाया नोंनालाय दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जानोसै जुदि नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो ओमफ्राय नोंथांमोनहा जुदि मोजां मोनथारदोंबा अननानै जै साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर स' लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय बाय